ओइ आबौ राजाया बहा थायोलै बेखिनियाव राजायानोथ' बेहायनो थायो थानायालाय बैयावनो थायो बे न'आवनो नांगौबानो मोनथारगोन इयाव औ बेयावनो दं बियो थांगौ र' राजा नों मानो अनजालिनो सानफ्रामबो कल खालामबाय थायो नोंखौथ' बे मोजां मोना ना बे आंखौसो मोजां मोनो मानो कल हरबाय थायो नों बुङाखै मानो सोर नोंलाय आंथ' नोंखौ सिनायासै सिनायाखै ओहो सिनायाखै ओइ मिस्टार नों मिथिना मिथियै जाफ्लादों ना हा नों जेबो मिथिया नामा औ थगायसुलाया नोंनो बिदिबा नों आंखौबो थगायनो फैदो ओइ मिस्टार नों आंखौ जानला माला दा बुं औ नोंबो बिदिबा बे बाथ्राखौ मिथिबाय औ आं मिथिबाय मिथिनायानो गाहाम जादों मानोना आङो आंनि जोंसायबो अनजालिखौ मोजां मोनो आरो बिखौ माब्लाबा बावनो हानाय नङा मिथिबाय बेथ' नोंखौ मोजां मोनाना नों मानो कल खालामना सानफ्रामबो डिस्टार्ब होबाय थायो बियो दिनै नोंनि थाखायनो सुइसाइड जानो नायदों नों बेखौ मिथिया नामा नों गारनोबा गार नङाबा आं गुबुन लामा लानाय जागोन बेखौ मिथिना ला आरो दिनैनिफ्राय अनजालिनि राव ओंखारबावोबा आं नोंखौ गरनै गुलि जाहोगोन आं थैलांनो हागौ थेवब्लाबो अनजालिया नोंखौ मोजां मोना मिथिबाय आरो बियो आंनि अनगायै रावखौबो मोजां मोना बिनिखायनो आं नोंखौ फोजोबखानोसै नों आंखौ गाव औ गावगोनानो नों गनायाबा नै बिदिब्ला लादो नों मिस्टार आजला थैनायनि सिगां नों माबाफोर बुंनांगौ दंबा बुंना लाखा नों आंखौ बिदि खालामनायनि सिगां एसेबो आखाइ मावासै नोंनि थै आरो आंनि थै बे बर' बिमानिनो थै नोंहा बिब्दि खालामनायनि सिगां एसेबो साननाय गैयामोन जों बिदिनो गावजों गाव बुथारलायनानै जोबस्रांलांजोबसिगोन नामा आरो नों बे सिख्लाखौथ' नंखाय मोजां मोनफ्लादों नङा होनबा नोंनि खामानियाथ' मोनसे मोजां नङा माथो गुबुन जायगायाव लांनानै सोरखौबा फानहैनाय सोरखौबा गावथारनाय नोंनि खामानियाथ' जोबोद गाज्रि नङा होनबा बर' मानसि जानानै बर' मानसिनि जिउ लाबाय थाग्रा नोङो आंखौ जा खालामबाय आरो गुबुनखौ दा बिदि खालामसै नोंबो सानसे आं बायदिनो जानांगोन आं बेफोरखौ जेबो मिथिया मिस्टार दानिया थांदो नोङो सोरगो रायजोआव अनजालि Adina andai nangma gugungle dini dara
गोसो सिङाव रोहो नोंखौ गोसोखांनानै खासिल' मोदै हुगारै नयन जालि गोरबो आंनि आन्दायबाय आं आन्दायनांबाय खोमसि नुबाय आं मुलुगखौनो नोंनि मुङै बिबार बावनानै नोंखौनो अराय हास्थायनानै बिलाय सोर जालायखोलै अना खानानो हाबाब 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 मा जायोलै इसोर हाबाब माथो राजासो उइ सिखार सिखार मा जाखो सिखार सिखार आयु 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 माबोरै जाखो सोर बिदि खालामखो आदा आंखो ओइ फंबाय मेगना नाङो डक्टराव लांनांसिगोन दोननाय नङा आदा नाङा नों आंखौ डक्टराव लांलाय नाङा हेल' 108 गोख्रै